이거 바시가시네 아니면아. 기지 बेसे सोलिबाय दंलै दा? दाउ लागासिनो नै जों हरथारै फैनाय जाबाय दिनै न'आव दाबो जाया बानायगासिनो ओमफ्राय नै दाउआनो मासे मानसि रायकस गोजा नालाय इमान लन्दां लन्दां मानसिफ्रा मोननैखौबो जाजोब्बाय आं मोनथिया आं इखौनो मोनजादों मोनसेखौ आयंआ दोनदों नायनो लिनाखौ मानसि लन्दां लन्दां गोजा आंना बिनानावफ्रा मा जाखो हामा Hey guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं नै दिनै आङो माने एकदम हरथारनो आङो न'आव सफैलायबाय धेमाजि जनायाव माने पार्टी जानो फैदों आरो मानि पार्टी दायो खोन्थाबाय दङ ओमफ्राय नै सफैनाय लोगो लोगो बिनानाव मोना ओरैबायदि हुलुस थुलुसलै भगबान साब्रै बिनानाव ओमफ्राय पियासखौ आंनाव मा खालामखो नायलाय बिसोरो एन'खा हुलुस थुलुस मा बुंनो आङो नै दासो जास्ट सफैदों डेरि मिल्क मुना मुलि हैदों नामा मुना मुलि आइजिया दिदि आरो माइना दिदिया जुस लुगासिनो दं नाय लोंनो जाय जोंहा जुसखौ गोथाव नुना मा होनोमोनलाय नाखौनो लाबासै नामा होमबालाय आंबो लाबो नै जोंना पार्टिया दाउ लकेल दाउ ओमफ्राय जेबो गैला हो ओमफ्राय जेबो गैला लकेल दाउल' ना लाबोदोंमोन नाया गारियाव थांफाबाय नै इयाव ओमफ्रायो स्पेसियेल बुस्थु बियो जाहैबाय मैथाजों एम्फौ आयौ बोखारनो हाबावला होमबा दाउखौ माबा मा होनो भाजि संबानो जासिगोन नै एम्फौजों मैथा गाइस पार्टिया मानि पार्टि आं खोन्थानोसै ओरै फैलाय जोंहा माइनानि माने आंनि बिनानावनि मेट्रिक पास जानायनि पार्टि जानो फैदों एकदम हाखु दाखुनो फैथारदों आरो बिथाङा माबायदि मोनदों खोन्थालाय मोजां मोनदों ओइ नै सासे मिनिखौ मागासिनो माने इयो गुवाहाटि नङाबाथाय डिब्रुगड़आव फरायनो गोसो आरो बिथाङा ओमफ्राय दा अबेयाव एडमिसन होगोन मिन्थिथ'वा बियो माने डिब्रुगड़ आरो गुवाहाटि बिदि होनदों आरो नंगौ नामा ओमफ्रायो मामाया आंनिखौ शिबसागराव एडमिसन होखांबाय मिथिबाय ओमफ्रायो मामाया शिबसागराव माने एडमिसन खालामनो नागिरदों आरो मानोना होमबा मामायाबो शिबसागराव थायो नालाय एसे फिसाजोखौ माने खाथियाव दोननो लुगैदों आरो बियो गावजों लोगोसे ओमफ्राय दा मायाव लागोन मिन्थिथ'ला जेब्ला एडमिसन लागोन अब्ला खोन्थागोन आङो ओमफ्राय दिनै ओरैबायदि हाखु दाखु फैदों माने मिस्टारमोना डिउटि मावदों ओमफ्राय जोङो डिउटि मावना हाफ डिउटि मावबाय मामायाबो ओमफ्राय मिस्टाराबो हाफ डिउटि मावनानै जों ओरैबायदि लरा लरि सफैबाय ओमफ्राय नै दा एसे रेस्ट लाबाय आङो बिनानावफोरजों जे लन्दां लन्दां देरजोबखाबाय ज' गोजौ गिदिर गोलाव गोलावखा बिनानावफोरा आंना सासेबो हाइटु गैया नुदों आथिंफ्रानो महा गोलाव गोलाव गेजेरनाथ' जा गोलावखा दाउब' गोजा स्लट स्लट आंनिखौथ' मा बुंनो बेबो सासे ओरैबायदि गोलाव गोलावलै मानसिफ्रानो बयबो मबाइल रियै ओमफ्राय नायथिंगासिनो मबाइल गैया नालाय मोनसे बिदि दायो मबाइलखौ गाइस ओमफ्राय बेवहाय आंनो गिदिरसिन आंनो बयनिसो गिदिरसिन नै मा जोंना मोनजोब्बाय ओंख्रिया नैबेया जाहैबाय नै मैथाजों एम्फौ बेनिफ्राय बेनि उनाव दङ नै दाउआ बेखौ फ्राय एवबाय फ्राय नङा आरो एसे ग्रेभि टाइप मानो जाजोबखो
नुयिखौ माइनिया जाजोब्बाय आयु दासो खेमसे जानो जाबाय जानो नैबेखौ मैथाजों एम्फौखौ दिनै जाना नायनोसै बोरै जादों बिसोरनो आङो खारहोबाय दं इनिफ्राय इनियाव जों सानै जादों बोरै जादों जानायसै आं दे मैथा बांगालसो नामा मिलौलायदो मासे गोथावलै हा नोंसोर गाबोन थांगोन आयु गोथावथार जादों ना माइना नोंसोर जाखुमाबाय थायो नायदो जाग्रोना लानोसै जोंहा इदिबा माइना इखौ टिफिनखौलाय नै दिदिया ओंखाम खुरगासिनो दं मा बुंनो मा ओंख्रि इयो मैथाजों माबा एम्फौ मैथा एम्फौ नै जानोसै एम्फौ जानोसै जोंहा इयावनो लाजोब्बाय पार्टिया जोंना नै स्टार्ट जाबाय The next day. नै मैगं बागानाव फैदों ओरैनो बेरायनो पुरा मैगङानो मैगं नै थाइबें जायोनो सासेया गोरलैखा खादान हुगारना जा न'आवसो बिदि फुगारलायना मोनजायोमोन नोंसिनाव आगोलाव दा गैला थांनो मोनला नालाय दा जोंहानाव जादोब्रा जोंहानि आमोलाव नै लावफ्रा नै इयावबो लावा धेर दं आयु इनियाव लावा धेर दं जोंहानि न'नि बारि जाबाय गोदोनि रित्ति रित्ता नै थाइबेंआबो रित्ति रित्ता रानलाबायना दङ दे जालाय नायनो ओरै गोथाव दैज्लां मोनथारदों माथो दैज्लां नै गगा मोननायाव गगामसो मोनसिगोन नै गाइस आयौ जिंखिया जि गोलावखा हमलायनो ओइ रामायण नै मैगं खानानै होदो आइया बारिनि भिन्दिया लांजोबनो हागोन ना खावसे दोनदो होमबा जोगोनारा नै बिमाना जा मोजां स' गाइस नै जोंहा थाइजौ खानो नागिरदों थाइजौ खाजि जानोसै नै बारा गिदिर देराखै इयो मोनबाथाय ओरैबायदि गोदै जायोनो माने इयो एबारजोंसो बोसोरनै जादोंनो आरोना बे थायनाया ओमफ्रायो नै बेखौ खानि नैखौ बेखौ थाइनैखौबो खाखानोसैलै मेगनाव सिद्दावो नै खाबाय बे थाइसेखौ खाबावनोसै ओइ आथिया मेगनाव नांगोन पपिजों आंजोंसो जागोन ना नै लाबाय फैदो न ओरै नाय थाइजौ मेदाम जि बिफाङा नै थेख्लाख्लाथार बैयावबो दंनो बैनिखौ नायनोथ'लाय दंना गैया नै जोंहा थाइजौखौ लेमखांबाय बेखौ दा फिसा हानोसै ना पपि जोंना थाइजौ खाजिया जाबाय आयौ माबायदि जादों बेलाय कालारा थांनोसैयानो थाइथाम थाइजौआ एसेल' ओंखारबाय एम्फौनि नङा नै ओइ यादु बै गेसा गैला ए गासिबो एम्फौ मोनजोबबाय इयो मोनथाराखै नामा दादि এইটো পকা নাই নেকি ए नै गल्डेन कालारबो नायलाय जा साफाखा बे गासिबो थोबजोब्बायनो नैयावबो नैबेयो दासो गोथां ओमफ्राय बिलाइ होनांला आरोना बारा सुम दंफांसो अ खारं इन्दि गैया इन्दि होआखै ए ओमफ्राय नैयावबो मोनफा मोननै
आनै लाफिदों आरो ना आनै मोना ज'नो ओमफ्राय बैयाव आनै मोना बासिगासिनो इनिफ्राय लाङो आरो बेवहाय मेन फियो ओमफ्रायो बैयाव माबायो बासियो आरो गाइस नै जोंहा आनै फिसालाहा एबारसो फार्स्ट टाइम एम्फौ फिना नायदों आरो ना माबायदि जादों बेखौनो नायनो फैदों आङो जि गोबावनि उनाव दिनैसो फैदों नालाय न'आव बेखायनो आंबो नायनो फैबाय ओमफ्राय नै जोबोद बुरजा फिखादों आरो ना माखासे फानहरबायबोनो आरो जिरनानै ओमफ्रायो खावसेखौथ' देखायखाबाय आङो न'आव ओइ मोनसे न'आवबो आरो नैबेवहायबो जिरगासिनो नै आनै मोना बिराद खस्थ'नो आरो ना जिरनो थाखाय माने मानसि नांथाबबाय थानांगौनो माने बेवहाय नङाबा जाया केजि बेसे सोलिबाय दंलै दा 400 आयौ 400आवनो होदो आरो नङाबा 600 ए बेफोरावबो गासिबो बे बस्थायावबो गासिबो दंबावोनो बेयाव नुवाखै बेफोरो गासिबो खाजोबनांगौ थालिर बिलाइयाव बेयाव थोबनो थाखायसो होयोना इयो बख'खाङाखै इखौबो बख'खाङाखै ओइनो बासिगासिनो थांसै आं ओमफ्राय आंखौ मिस्टारा लांफैबाय नै एम्फौआ आनै लानिफ्राय लाबोबाय आङो दहाय बासिनाया आनैमोन बासिनाय नुनाया नै बेखौ जानो लाबोबाय ओमफ्रायो नैबेखौ न'आव लांगोन नैयाव एसे दंबावो बै इयाव सिङाव काजि नेमु काजि नेमु बेखौ न'आव जाहैनोसै